बिपिएफआ नैबे एमपिल' नङा फैगौ बिटिसि इलेक्सनावबो देरहानायनि गभर्नमेन्ट सालायनायनि एमसिएलए देरहानायनि खुनु चान्स गैया। बिपिएफ दोलो हिसाबैथ' एबारनि इलेक्सनाव देरहानायनि खुनु प्रश्न गैया। इउपिपिएलनि केन्डिडेट एबा एनडिनि केन्डिडेटआ देरहाखासिगोन ट्रेक्टर छबिआ। जिखिनि आङो दिनै बहाय बिसायख'थिनि हाबाफारि एबा मेल मिटिङाव बाहागो लानानै जि नुबाय, पर्बतजरा ओनसोलनि आइ आफा रायजो राजानि गोसोआ बिराद उत्साहित मोजां दुंलोबनानै दङ जे ट्रेक्टरनि छबि इउपिपिएलनि केन्डिडेट एनडिए दोलोनि माने समर्थित प्रार्थी सापर्ट खालामजानाय मानगोनां जयन्त बसुमतारी बिथांनो भट होनो थाखाय एकदम गोसो गुदुं जानानै बयबो दङ आरो बे गोसो दुंनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जायफोर गोनो गोथो थांखि लानो थाखाय एसे गोनो गोथो जानानै जायफ्रा दङ बिसोरबो जयै फैनानै जाहाथे ट्रेक्टरनि सावगारियाव फैगौ बिसायख'थियाव जाहाथे बाहागो लायो। 17 बोसोराव डेभेलप खालामाखै होननायद्राय खोथायाथ' नङा। खोथाया जाहैबाय पर्बतजरा नामनि बहाय साब डिभिजन गैयामोन, बेखौ खालामनाय जादों सुक्तिनि गेजेरजों। बेनि समनिफ्राय उन्नयन होननाया पर्बतजरायाव आराम्भ जादों, आराम्भ। दा डेभेलपमेन्ट होननाय जिनिसा जाहैबाय बेखौ कन्टिनिउवास प्रसेस होननानै बुङा होमबा? बेयो लागातार खालामबाय थानांगौ जायो। बहाय लामा गैयामोन, दालां गैयामोन, दालाङा दंफांनि एफा एनै दंमोन, औवानि जेंलाब दंमोन। लामा होननानै बहाय अन्थाइनि गैयामोन, हानिमोन। बेनि उनावहाय दा अन्थाइनि जाबाय, फाखा जाबाय। दा फाखा जानानै जिखिनि लामाया एसे समायना जाबाय, मोजां जाबाय, दा गारि घराया बांबाय। गारि घराया बांबाय नालाय बे लामाखौ दाना फुवारनांगौ जाबाय। अदूर भबिष्यतआव बे लामाया फैयै फैयै माबा हयथ' नेशनेल हाइवेबो जोंनो नांगौ होननानै बुंनाय जासिगोन। खारन अफिस आदालत फैबाय, बिजनेस देरनोसै, स्कुल इउनिभारसिटि कलेज, दा थिपकायाव कलेज दंसै, मा होनो बासबारियाव कलेज दंसै। बे हिसाबै बे ओनसोलाव इउनिभारसिटि नांगौनि दाबिया अट'मेटिक फैगोन। दा बेखायनो डेभेलपमेन्ट होननाय जिनिसा फुल स्टप गैया, माने जोब्बाय होननाय गैया, बे फैबाय थागोन। दा फैगौ समाव जोंनि नांगौनि जि माने जोंनि जि निड्स, जोंनि जि गोनांथि, बे आरो आलादा रोखोमनि जागोन। गतिके बे आलादा रोखोमनि आरो जौगासारनाय रोखोमनि जौगानायनि हाबाफारि खालामनो थाखाय आरोबाव जोङो मानसिक भाबै प्रस्तुत जानांगोन, खामानि मावनांगोन, बे थांबाय थागोन। दा मुल खोथाया जाहैबाय एबारनि बिसायख'थिनि गेजेरजों जाय खोथाखौ आङो एसे बोलो होनानै बुंबाय थादों, बे सिनारि, बे सावगारि, बे परिबेसखौ नोंसोरबो बयबो नुदों जे बिसायख'थिनि समाव बर' अनाबर'नि खोथा फैयो। बिसायख'थिनि समाव बिटिसि सुक्ति बातिल, अनाबर' गामि बिटिसि ओनसोल बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय दानख'नांगौ होननाय फैयो। देग्लाय फंसेबो गैया। बे जोंनि थाखाय जोबोद गोनां बाथ्रा आरो बियो गोनांथार। दा बे गैयैनि खारना जाहैबाय एनडिए हिसाबै जि मोजां मोनसे बहाय राजनैतिक भाबै खौसे खालामनाय एबा सान्थिखौ स्थायि गायसननाय आरो ओरैहाय बड'लेण्ड ओनसोलनि दैदेनगिरिफोर, दानि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोन गोजौजों गाहायजों सोमोन्दो लाखिनानै जि मोजां परिबेस खालामनानै दिनै बर' अनाबर'खौ फोजोबफैनो हाबाय। नबसरनिया, हिरा सरनियानि जि मोनसे साम्प्रदायिक राजनिति, कमिउनेल पलिटिक्स, बे जोबोद जोंनि थाखाय देरगाथाव बाथ्रा आरो बियो जोंनि ओनसोलनि थाखाय देरसिन खामानि, देरसिन बाथ्रा। दा बेनि थाखाय जोङो बयबो आइ आफा रायजो राजाया साननो हानांगोन, साननांगोन बे जोंनि खौसे, बे जोंनि सान्थि, बे जौगानायनि हाबाफारिया जाहाथे जुगामि, स्थायि, पार्मानेन्ट जायो। बेनि थाखाय जों बयबो ज' खौसे सिगांलांनांगौ। बिपिएफ दोलो हिसाबैथ' एबारनि इलेक्सनाव देरहानायनि खुनु प्रश्न गैया। खारन 3 लाखनि बारा भटआव इउपिपिएलनि केन्डिडेट एबा एनडिनि केन्डिडेटआ देरहाखासिगोन ट्रेक्टर छबिआ। दा होमब्ला नोङो बहाय बिपिएफ देरहानायनि खुनु प्रश्न फैया। आरो बिपिएफआ नैबे एमपिल' नङा, फैगौ बिटिसि इलेक्सनावबो देरहानायनि, गभर्नमेन्ट सालायनायनि, एमसिएलए देरहानायनि खुनु चान्स गैया। अबस्थाया दा बिदि।